दा रनजित बसुमतारी बिथाङा फैबाय थानाय 3 दाननि गेजेराव इन्टारिम गभर्नमेन्टनि गेजेरजों एनडिबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बिटिसिनि चिफ बानायगोन होननानै फोस्रावगासिनो दङ। दिनै 2027 जानुवारियाव बिटिआर पिस एग्रिमेन्ट जादोंमोन, जों बयबो मिथिगौ। बिटिआर पिस एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय रनजित बसुमतारी बिथांमोनानो बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ 5 बोसोर सालायलांबाय। दा बिथांमोना 5 बोसोर बिटिसि गभर्नमेन्ट सालायलांनाय बै समाव मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय बहननांगौनि बाथ्राखौ बिसोरो फंसेबो बुंफेराखै आरो माबोरैहाय जोबथेसालियाव थानाय बै मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे बै एनडिबि केडारफोरखौ बरननांगौ बेनि सायाव बिसोरो खनसेबो नाजाफेराखै। नाथाय दिनै बिथांमोना माबोरैहाय फैबाय थानाय 3 दाननि गेजेराव इन्टारिम गभर्नमेन्टनि गेजेरजों रन्जन दैमारि सारखौ बिटिसिनि चिफ खालामगोन, बेबो जोबथेसालिनिफ्राय बरननानै। अब्ला दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव दोनबाय थानायनि बा दोनहरनायनि आन्दोआव रनजित बसुमतारी बिथांमोननिनो आखाइ दं नामा? बेफोरबायदि गोबां माखासे बाथ्राफोरखौ लानानै दिनै जोंनि बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोना माखासे सोंथिखौ लालायनाय सावरायबाय थानाय जों दिनै नुनो मोनो। जोबोद लासिंसिं बाथ्रा आरो बे बाथ्राखौ गुबैयै रनजित बसुमतारी बिथांमोना जोबोद माने लाजिथाव बा लाजिनो गोनां दङ। होननानै बुंबाय थादोंमोन, बे बेलायाव नोंथाङा मा बुंबावनो सानो? दा दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारा दिपेन बर' बिथांमोनखौ, प्रमद बर' बिथांमोनखौ, लरेन्स इस्लारिमोनखौ बा फेरेंगामोनखौ लोगो हमनो थाखाय जोंहा अनजुलि मेदामखौबो खावलायहरनो थिनदोंमोन। खावलायनाय लेखा अनजुलि मेदामाबो दिपेन बर'मोननिसिम वाट्सएपनि गेजेरजों खावलायहरदों, प्रमद बर' बिथांमोननि, लरेन्स इस्लारि बिथांमोननिसिम खावलायहरदों। नाथाय अब्लाबो बिथांमोना जों बर' माहारिनि थाखाय एसेबां गोलाव सम आखायाव आइजें लानानै सेन्ट्रेल स्टेट गभर्नमेन्टजों दावहा नांबोनाय सासे बर' हारिनि माने जोहोलाव मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बिथांमोना खनसेबो लोगो हमनो हायाखै। दिनै प्रमद बर' बिथांमोना माबा मोनसे पलिटिकेल जाहोननि थाखाय लोगो हमनो हायाखै। नाथाय दिपेन बर' बिथाङाथ' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव दंमोन। सासे बर' हारिनि माहारियारि आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय दिपेन बर' बिथाङा मानगोनां रन्जन दैमारि सारखौ लोगो हमनायाव मानि मा प्रब्लेम थानो हागौ आरो मा जाहोननि थाखाय दिपेन बर'आ बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय समाव मानो लोगो हमनो हायाखै? दा बेवहाय जों बेखौनो रोखा बुंनो हायो, दिपेन बर' बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय समावनो आन्दो बिथांमोना पलिटिक्सजों लोब्बा लाखिनानै सोरबा लिडारनि माखासे सामसागिरि जानानै पलिटिक्स खामानिफोरखौ आन्दो मावबोबाय थाखादों। माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय थायो बिपिएफखौ एसटि बेपारि होननानै, बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायो? एसटि बेपारि बिपिएफखौ लानानै गोबां बुंनाय जोङो नुनो मोनो। दा दिनैयो एसटिनि माखासे खोथाखौ लानानै दिनैयो मा हारिया एसटि बिदों जों बयबो मिथिगौ। आरो दिनैयो जोंनि भारतनि जा मोनसे संबिधान, बेवहाय जोङो मिथिना मोनो जाय हारिफोरा दिनै एसटि डिमान्ड खालामनानै दिनै प्रटेस्ट खालामबाय थादों, बै हारिफोरा एसटि मोननायनि थाखाय खुनु मोनसे क्राइटेरियानो गैखाया। गतिके बिसोरनि एसटि मोननांगौखौ लानानै दाबिबाय थानाय जा मोनसे बेखौ जोंहा खर' सानांगौ गैया। आरो दिनै सोरबा बिपिएफखौ बा मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ बा बिपिएफनि सोरखौबा एसटि बेपारि होननानै बुंबाय थायो। दिनै बै बुंग्राफोरा गावबा गावनि माखासे पलिटिकेल सार्थबादि पलिटिकेल क्रेडिटखौ लानो थाखायसो बुंबाय थानाय। आरो थांनाय बाराव जेनेबा बिपिएफआ गोबां माइन'रिटिनि भट लानानै देरहासार जानो हादों। नाथाय बे बाराव एनडिएजों लोगो नांनायनि थाखाय माइन'रिटिनि गोबां दैदेनगिरिफ्रा बुंदों एबार जों बिपिएफनो भट होआ होननानै। मा फोरमायगोन? दा दिनै बिपिएफ आरो बिजेपि एनडिएआव जिहेतु आसाम बिधान सभा बिसायख'थि नाम्बा, दा बेवहाय माइन'रिटि भटखौ लानानै मोनगोन मोना माखासे बाथ्रा। नाथाय जाखिनि माखासे पलिटिकेल थासारि दा समनि, बेवहाय बेफोरबायदि जानाय नङा। दा माइन'रिटि बिथांमोनाबो बिपिएफखौ मोजां मोनो, बिपिएफखौ सापर्ट खालामलांबाय थागोन। बेवहाय बिजेपिजों एलायेन्सआव थाबाबो एनडिएआव थाबाबो बे एलायेन्स गभर्नमेन्टखौ माइन'रिटि बिथांमोना भट होगोन।